खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। सानब्रैसो सिगांसो आमेरिकानि प्रेसिडेन्ट बिथां डनाल्ड ट्राम्पआ मोनसे टुइट खालामदोंमोन आरो बै टुइटआव माने जोंनि भारतनि इक'नमिखौ खिन्थादोंमोन जे 4th नाम्बाराव जोंनि इन्डियाया गोलैबाय, जेराव जापानखौबो दाननानै जोङो 4 नाम्बाराव सफैबाय। आसलते बे इक'नमिखौ माबोरै गुबुन गुबुन हादोरफोरजों रुजुयो आरो बे इक'नमिया जुदि इमान मोजांबा जोंनि इन्डियाना, जोङो जि जेनेरेल सुबुंफोरा मानो एफा गरिब? दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो गासैबो मिथिगो जोंनि गामि एलाकाफोराव बा किसुमान भितरुवा जायगाफोराव दाबो 1950याव जाबायदिमोन जायगाफोरा बेफोरबायदिनो सुबुंफोरा रायजो जागासिनो दोङो, संसार जागासिनो दोङो। नाथाय जोंनि भारत हादोरालायनो वर्ल्डनि भितरावनो 4th नाम्बाराव दोङो इक'नमियाव। आरो बे इक'नमिखौ माजों रुजुयो? बिजनेसजों। बिजनेसा माबोरै जोंनि भारत हादोरनिफ्राय गुबुन हादोराव मा मा फानहरनाय जायो, मा मा बेसादफोरखौ फानहरो, बेसेबां जों बिजनेस मावखो, बेसेबां बिजों मुलाम्फा मोनखो, बेफोरजों जोंनि इक'नमिखौ रुजुनाय जायो। आरो दिनैनि भिडिअखौ बानायनायनि जि थांखिया बेनो, एक्सुअलि आङो सानदोंमोन मा जोंनि भारतआ जुदि नाम्बार 1आव जाहैयोबा मा जोङो गोरिब जानाय नङा नामा? जोंनि जि सुबुंफोरा गासैबो धोनि जाजोबगोन नामा? जेब्लाबो जानो हाया। आरो बे बिसय जुदि नोंथांमोनाबो माबाफोर गियान दोङोबाथाय, एसे माबाफोर नोंथांमोनाबो मिथिनो हानाय किसुमान बाथ्रा दोङोबा नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। आरो बिनि जि माबोरै बे जेंनाखौ जोङो सेफायनो हागोन, बे जेंनानिफ्राय जोङो माबोरै खारग'नो हागोन, बे बिसयावनो दिनै बे भिडिअखौ बानायदों। आरो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। नायलांबा आङो जिखिनि नलेज दोङो आङो नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामलायनो सानदों। आरो जोंनि भारत हादोरा मानो बेफोरबायदि दिनै 4th नाम्बाराव थानानैबो मानो सुबुंफोरा गरिब, दिनैबो मानो करर करर सुबुंफोरा हराव बोथिसे ओंखाम जायागारा उन्दुना थानांगौ जायो, मानो गोबां सुबुंफोरनो दाबो सरकारा रेशननि माइरं होनांगो, रेशन कार्ड होनांगो। थ' भिडिअखौ जागायजेननोसै। जोंनि भारत हादराव नोंथांमोना गासैबो खोनानो मोनो जे बेंगलर, मुम्बाइ, केरेला, तामिलनाडु, कर्नाटका बेफोरखौ नोंथांमोना खोनानो मोनगासिनो थायो जे माबायदि टाइपै डेभेलप जादों बेफोर जायगाया। दिनै आंनो तामिलनाडुआव थाफैनाया प्राय 15 बोसोरानो जाबाय। आरो बे 15 बोसोराव आं दिनैसिम हानि बेरानि न' बे तामिलनाडुआव आं नुवाखै। आरो बेयो मानि थाखाय? बे जायगायाव गोबां रोखोमनि कम्पानि, गोबां रोखोमनि फरेनार कम्पानिफोरा फैनानै बे जायगायाव कम्पानि बानायफैयो। आरो बे कम्पानियाव खामानि मावनानै सुबुंफोरा बिथांमोननि जि इक'नमिफोरा थाखाय फैसाय न'य दुवारै मोजाङै खाखाना लाबाय। आरो बिसोरनि जि रायजोफोरा बुहुद डेभेलप जालांबाय। नाथाय जोंनि आसामाव जाथो बा आसामनि किसुमान एकदम भितर एरियाफोराव दाबो 1950 बा जोंनि भारतआ स्वाधीन जायैनि सिगांनो जाबायदिमोन बिदिनो दोंबाय दोङो। एसे एला लामाफोरखौ फाहामदों बा बै जायगाफोराव कारेन्टल' थांदों। नाथाय बे जायगानि सुबुंफोरनि जि इनकाम, बे सुबुंफोरनि न' दुवार जेबो डेभेलप जायाखै। नाथाय जोंनि भारत हादोरा लायनो 4th नाम्बाराव दङ। आरो बेयो मानि थाखाय? नाय, जोंनि भारतआव ओरैबायदि धोनि मानसिफोरा 5%ल'। जोंनि इन्डियायाव जेसेबां थाखा गोनां मानसि दङ बेफोर जाबाय अनलि 5%। अब्ला नोंथांमोना साननानै नाय, जोंनि भारत हादराव टटेल 140 करोड़ सुबुंफोर दोङो, बेयाव अनलि 5% सुबुंफोरनि आखायावल' थाखा दोङो, 5% सुबुंफोराल' धोनियाव गोलैयो। अब्ला बाखि माखानाव मानो थाखाया गैया?
बे जाबाय जोंनि सिस्टेमनि गोरोन्थि बा बे जाबाय जोंनि सिस्टेमनि जि रुल्स बे रुल्सफोरखौ माने मोजाङै फल' खालामाखै नोंथांमोना नाय दिनैनो दिनाव सरकारफोरा गासैखौबो सानो जे जोंनि हादोरनि सुबुंफोरा गासैबो धोनि जाथों गासैबो मोजां अबस्था जाथों गासैबो माने मोजां लेभेलनि एडुकेसन मोन्थों मोजां लेभेलनि स्किल मोन्थों जाय स्किलजों बिथांमोना जाहाथे मोजां साख्रि मोनो आरो बै साख्रियाव बिथांमोना दरमाहाफोरखौ मोजां मोनो जोंनि सुबुंफोरा दाबो एडुकेसन आरो स्किल बे मोननै बिसयाव बारा गुरुत्वखौनो होआ गोबां सरकारि स्कुलफोरा बन्द जालांहोदों मानोना सरकारनि स्कुलाव गथ'फोरा फरायनो थाङा मानि थाखाय बै सरकारनि स्कुलाव मोजाङै फोरोङा बा बेयाव मोजां स्किल होआ नाथाय प्राइभेट स्कुलाव मा थाखानि जुरजों दा थाखानि जुरजों सोर फरायहोगोन बेयाव धोनि सुबुंफोरासो फरायहोगोन गोरिब मानसिफोरा बेयाव फरायहोनो हाया एसेबां फिस एसेबां जयनिं फिस बेफोरखौ गोरिब सुबुंफोरा हरनो हाया आरो बिनि थाखाय गोरिबफोरा मा जायो सासे सानैनि बादै गोबाङानो मोजां स्किल गैयै जायो मोजां एडुकेसन लानो हायै जायो आरो बिनि थाखायनो जोंनि भारत हादराव धोनिफोरा धोनि जालांबाय दोङो आरो गोरिबफोरा बिदिनो गोरिबैनो थागासिनो दङ बिनि उनाव सरकारनि जि स्किम सरकारनि किसुमान जेरै दा PM आबास यजना होननाय जेराव सुबुंफोरनो गरिब न'खरफोरनो न'नि खानो थाखाय रां हरबाय दोङो बे रां हरनाया आसलते मोजाङै दा गासैनियावबो फ्रियैनो मोनहैमारदोंना मोनहैमाराखै आरो बिनि गेजेरावनो किसुमान सरकारि कर्मचारिफोरा बेयाव घुस जाना होयो सोरहाबा न'खौ आधा खानानै दोनदो आधाखौ खानो हायाखै बिसा सिगांनिनो माबाफोर थारदोंमोन बा न'खरनि टानाव बै न'नि थाखाखौ खरसा खालामदों आरो बे न'खौ खानो हायियाव बै जे सरकारि किसुमान कर्मचारिफोरनो 5,000 10,000 होनानै न'खौ खाबाय होननानै बियो रिपर्ट हरो आरो बिनि उनाव बे उनाव बेलेन्स थानाय रांखिनिखौबो बिसानि एकाउन्टआव सोना होनाय जायो अब्ला बेफोरबायदि करापसन बै करापसननि थाखायबो गोबां सरकारि किसुमान स्किमफोरा जोंनिसिम मोजाङै 100%यै जोंनिसिम मोनफैया आरो बे गासैखौबो मोजां खालामनो थाखाय जोङो मा खालामनांगोन बयनिख्रुइ सिगां जोङो गोरिब मानसिफोरखौ माबोरै स्कुलाव मोजां एडुकेसन होनो हागोन माबोरै स्कुलाव मोजां स्किल होनो हागोन स्किल माने मा नोंथांनि मोनसे टेलेन्ट हयथ' नोंथाङा बिराद आर्ट खालामनो रोंगो आरो बे आर्ट खालामनो रोंनायखौ आरोबाव एसे डेभेलप खालामनायखौ बे जाबाय स्किल नोंथांनि मोनसे आर्ट खालामनाया मोनसे स्किल नोंथांनि बियो जन्मगत माने नोंथांनि थैयावनो फैफानाय बेफोर जाबाय स्किल आरो किसुमाना स्किलखौ मा खालामो सोलोङो जेरै बिहा जेबो रावबो बिमानि उदैयाव रोंखानानै फैया नाथाय किसुमान सुबुङा किसुमान गथ'फोरा देरनानै स्कुलफोराव मोजां कम्पिउटार क्लास लायो आरो बै कम्पिउटाराव बियो मास्टार जालाङो बे मोनसे स्किल लोगोसे सोरबा मोजां गारि ड्राइभार बेबो मोनसे स्किल किसुमान JCB सालायनो रोंनाय बेफोरबो मोनसे स्किल किसुमाना मोजां न' खानो हागो बा न'नि माने डिजाइन खालामना बेफोर जाबाय स्किल दाना नोंथांमोना स्किलखौ हयथ' मिथिनानै मोनदो नाथाय बिना सार्टिफिकेटआव नोंथांनि स्किल डेभेलप खालामनाया जोबोद मुस्किल जेराव बिना एडुकेसनाव नोंथाङा एडुकेसनखौबो लाफानांगोन दा नोंथांनो हयथ' दा सोरबा कम्पानिया बिराद मोजां मोनसे पस्ट खालि दं नाथाय नोंथाङा बै जि खामानिनि थाखाय बै कम्पानिनो मानसि नांगो बे खामानियाव नोंथाङा बिराद स्मार्ट नाथाय नोंथांनाव कागजै पत्रयै जेबो प्रुफ गैया नोंथांनाव जेबो प्रमाण गैया अब्ला नोंथांखौ बे कम्पानिया जयनिं लानाय नङा आरो बिनि थाखाय जोंनो मा एडुकेसननिबो दरखार जायो आरो बिनि थाखायनो सरकारा जोंनि गोरिब मानसिफोरखौ एडुकेसनाव आरो बे जोंनि स्किल डेभेलपमेन्ट खालामनायाव जोबोद
फकास होनांगो आरो गासै सुबुंफोराबो जाहाथे मोजां खामानि मोनो आरो जाय खामानिखौ जोंनि गोरिबफोरा 300-400 रुपिसनि थाखायनो सानसे मावनांगौ जायो बेफोर खामानिखौ जाहाथे 2 घन्टा 3 घन्टा मावनानैनो मोननाय जायो बेफोरबायदि स्किल जोङो सुबुंफोरनो होनांगौ अब्लासो जोंनि भारत हादरनि गासै सुबुंफोराबो मोनसे लेभेलनि जागोन मोनसे जायगायाव नखरब्रै गोरिब मानसि आरो नखरसे धोनि मानसि जाबाथाय बै नखरब्रै गोरिब मानसिया मा जागोन बै धोनि मानसिनाव खामानि मावनो थांगोन आरो बै धोनि मानसिया मा खालामगोन बिसोरनो खोब खम राङावनो हमना ला 200 रां होनानै बिथाङा मा खालामगोन हाजारसेनि मुलाम्फा फैनाय बिथाङा खामानि मावगोन आरो बे हाजारसे रांनि मुलाम्फा फैबाथाय बिथाङा मा खालामगोन गावा आरोबाव बांसिन धोनि जालांबाय थागोन आरो जोंनि भारत हादरावबो थिग बिदिनो सोलिगासिनो दङ बे गासै बाथ्राखौ जोङो गुवारै रायज्लायनो गोनांबा भिडिअआ बहुत गोलाव जागोन आरो नोंथांमोना बानाय मोनगोन आंखौबो नोंथांमोना बुंगोन मा बखिलाबाय बायदि होननानै गतिके जायखिजाया आङो मोनसे टपिक्सआव आरोबाव भिडिअ लाबोगोन जाय टपिक्सआव जोङो रायज्लायगोन गुबुन हादोरनि बिसय जेराव गुबुन मोनब्रै मोनबासे हादोर दोङो जि हादोराव गासैनिबो इनकाम आरो गासैनिबो माने इक'नमिकेलि स्ट्रं माने समान लेभेलनि जेराव जोंनि इडुकेसनानो जाथों बा स्किलानो जाथों लोगोसे मेडिकेलनि सुबिदा फरायनायनि सुबिदा बेफोरखौ माने समान लेभेलनि गासैनिबो थाखाय बे बिसयै आङो भिडिअ लाबोगासिनो दङ साननैसो उनावनो नोंथांमोना जायफोरा बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङ नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामना दोन नोंथांमोना अब्लासो आंनि भिडिअखौ आङो आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांनिसिम बयनिख्रुइ सिगां मोनहैगोन आरो बे भिडिअखौबो नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामनानै हो मानोना नोंथांमोना मिथिगौ भिडिअ मोनसे बानायनायाव बेसेबां खस्थ' जायो बेसेबां रिसार्च खालामनो लागा जायो जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।